खालामनो नागिरदों जायफोरा एन्ड्रइड मबाइलजों माने फैसा खामायनो गोसो दङ बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअखौ आपल'ड खालामनो नागिरदों नोंथांमोना मोनसे एप इनस्टल खालामनानै लानांगोन आं बेखौ डिसक्रिपसनाव नोंथांमोननो लिंकखौ होगोन नोंथांमोन थांनानै इनस्टल खालामनानै ला आरो लोगोसे नोंथांमोना इनस्टल खालामनायनि उनाव अपेन खालामनायनि उनाव नोंथांमोना माने लेंगुवेज चुज खालाम इंलिश बेनि उनाव नोंथांमोना नैफोरबायदि माने इन्टारफेस नुगोन नोंथांमोना बे गाहायाव नुदोंना होम भिडिअस मी मेक मानि बिदि नोंथांमोना नुदों बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै नायनो हागोन आरो नैफोरबायदि माने इन्टारफेस नुगोन बेनि उनाव नोंथांमोना माने बे गोजौआव नुदोंना फेसबुकजों माने लगइन जानांगोन लोगो लोगो रिडाइरेक्ट माने लगइन खालामनाय लोगो लोगो डाइरेक्ट फेसबुक माने लोगो लोगो लगइन जाखागोन बेनि उनाव नोंथांमोना लोगो लोगो मा बेलेन्स 50 रुपिस मोनगोन 50 रुपिस दायो बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय गोजौआव नुनो मोनो चेक इन दा बेवहाय चेक इनाव नोंथांमोना खेबसे क्लिक खालामनानै हो चेक इनाव क्लिक खालामनानै फार्स्ट डे खालि नोंथांमोना 20 कइन्स मोनगोन आरो सेकेन्ड डे खालि 25 कइन्स मोनगोन बिदिनो मोनबाय थागोन आरो लोगोसे नोंथांमोना मा खालामनांगोन शेयार खालामनांगोन शेयार अन वाट्सएप बे एप्सखौ नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामनांगोन आरो लोगोसे बैसोरो नोंनि शेयार खालामनाय लिंकखौ थुनानै एप्सखौ इनस्टल खालामनायनि उनाव फेसबुकजों लगइन खालामनाय लोगो लोगो नोंनाव मा 18 थाखा हाबफैगोन बिदि नोंथांमोना जेसेबां माने फ्रेन्ड्सफोरखौ रिक्वेस्ट खालामनो हायो नोंथांनिनो प्रफिट जागोन ओंखायनो दायो बेवहाय नुनो मोनदों इनभाइट फ्रेन्ड्स दा बे इनभाइट फ्रेन्डनि लिंकखौ खेबसे क्लिक खालामनानै हो बे लिंकखौ बेयाव लिंक क्लिक खालामनायनि उनाव बे कपि जागोन ओमफ्राय SMS फेसबुक जेराव माने नोंथाङा माने शेयार खालामनो गोसो शेयार खालामनो हागोन नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय एसे बेवहाय एप्सआ माबा खालामना लाबाय आচ্ছা नोंथांमोना बेवहाय आंनि बे गोजौआव नुनो मोनदों बेलेन्सआ दोङो 50 रुपिस दा 50 रुपिस दायो आं चेक इन खालामना होगोन दा चेक इन खालामनाय लोगो लोगोनो सेकेन्ड डे जाबायना 25 कइन्स लोगो लोगो आं बेसे मोनखो 25 कइन्स मोनबाय सरि फ्रेन्ड्स 25 कइन्स फैबाय दा बिदिनो नोंथांमोना शेयार खालामनानै फैसा खामायनो हागोन आरो नोंथांमोना सानसेयाव मा खालामनांगोन माने बेवहाय हमआव प्रेस खालामनानै नोंथांमोना मोजां निउस मोनगोन निउस आपडेट मोनगोन नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायनानै नायनो हागोन आरो लोगोसे नोंथाङा सानसेयाव मोनबाके निउस फरायनांगोन बे मोनसेयाव 30 सेकेन्ड करि नेनांगोन आरो फरायाब्लाबो मोनबाके फरायनांगोन आচ্ছা फ्रेन्ड्स नोंथांमोना बेखौ इउज खालामनानै नाय आरो लोगोफोरनो शेयार खालाम अके फ्रेन्ड्स बेखिनियानोमोन थेंक्स फर वाचिं फ्रेन्ड आरो माबाफोर सोंनो गोनां दंब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंनो हागोन बेखिनियानोसै बाय बाय